Halo लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो जोंनि चेनेलाव बरायहरग्रोनाय जाबाय। नै जोंनि खाथियाव मोनसे दैमा दंना बे दैमानि खाथियाव मोनसे फिसारि दं आरो गिदिरथार फिसारि ओमफ्राय बे फिसारिया बायनानै नै बे दैमायाव ना माखा फैदों आरो ओमफ्राय नै बोराया बेयावनो ना सारनो फैदों आरो मानसिफोराबो सारसोदो बैनि बे फारसे खिजाब दङ आरो बै मोनसे खिजाब दङ आरो बै नै बिखिजाबो सारबावदो मानसिफोरा Itu ya kan? Udas anak yan na po. Udas na. Hila, ini dekho. Ini dekho. Ya, ini masih kok. Ini mabra, si geli. Geli betul lah, nak gitu begini. Ya, biasa jauh sih. नाय फिसारिया बैनो आरो बे फिसारियानो बायबोदो ओमफ्राय बे दैमायाव ना माखा फैदों आरो फोथार माखाबो लोमजोबबाय Ini mati aku. Mat. Lali. Wow. Woi. Aku mau ngambil udah sana gitu. Cô bé làng phơi muốn dùng đi chơi cô bé anh được. Làm rồi. Đang cái giặt rau vừa. Dah lah itu. Batam. Ini bi panjangan ro. Ini gejemnya. Này, biasanya nasar naya
दहाय बोराया खावसे लाबोखांबाय आरो ओमफ्राय दहाय लाबोनायखौ बाबाया सायखांबाय सायनोसै गेदेर गेदेर इयो दा बोराया गावा थांफिननानै बिखौ फंबायखौ लाबोनो होदो आरो नै बिखिनि फंबाय लाबोदो बिखौ गावा दा सारहैफिनबाय आरो ओमफ्राय नाखौ आस्रायाथ' जानो नङा नालाय आस्राया आदिसो आस्रा मालिकनोबो खावसे हरबाय ओमफ्राय बिखिनिखौ आं दा सायनोसै आरो थां उन्दुहैदो थां नोङो आं नाखौ सायनोसै ओमफ्राय दहायनिबो दं आरो दहायनिखौ बाबाया सायनानै फोरानना दोनदो